गिबियावनो खुलुमबाय बयखौबो आरो मिडिया लोगो नोंथांमोन बयखौबो हामबायदों। दिनैनि बे प्रेस मिट खौरां मेलखौ लिंनाय जाबाय मोनसे खारननि थाखाय। बिनि सिगाङावनो मिथिहोनो सानदों जे आंनि ओरैहाय लेफ्ट साइडजों दङ मानगोनां बेंटल प्राइमारिनि मानगोनां नेहाथारि आरो आंनि उनाव दङ ओरैहाय बेंटल प्राइमारिनि मानगोनां आफादगिरि बिथांबो दङ। लोगोसे आंनि आगदाजों दङ जे आगुनि कंग्रेसनि काजलगांव ब्लक कंग्रेस कमिटिनि मानगोनां आफादगिरि, दायो इउपिपिएलनि सोद्रोमा जाबाय। एसे उनाव इउपिपिएलनि गोख्रों मावथि हिसाबै बिथाङाबो बिबान लानानै मावगोन। आङो दिनैहाय बे प्रेस मिटखौ लिंनायनि खारना जाहैबाय माखासे उद्देश्यफोर दङ। बिनि सिगां मानगोनां जोंनि बिटिसि नि मानगोनां चिफ प्रमद बर' सार, आङो बिथांखौ हामबाय होनदों आरो लोगोसे जोंनि इउपिपिएल दोलोनि मानगोनां एडभाइजार इउपिपिएलनि गाहाय मानगोनां इउजि ब्रह्म सार, बिथांखौबो हामबाय होनदों। लोगोसे रोंगोरा सार आरो लोगोसे हामबायनो आं बिसेस भाबै इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि सार, बिथांखौ हामबाय होनदों जे बिथांनि अननायाव दिनै बे प्रेस मिटनि एरेन्जमेन्टखौ आं मोननो हादों। बेनिखायनो सारखौ आं हामबाय होनदों। आङो गिबियावनो बुंनो नाजादों दिनैहाय जे थांनाय साननैसो सिगां पिसिसिनि जेनेरेल सेक्रेटारि गाहाय नेहाथारि गर्जन मुसाहारि बिथाङा फंनैसो माखासे क'क्राझार गौराङाव थानाय जि कालचारेल कमप्लेक्स, बेयावहाय कंग्रेस दोलोनि मिटिंनि एसे पारमिसन बिनायाव प्रमद बर' सार बिथाङा पारमिसन होआखै, रिजेक्ट खालामदों होननानै किसु खोथा बिथाङा मिडियायाव होनायखौ जों नुनो मोन्दों। आं बेनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो सानदों आरो बेल' नङा, बिथाङा आरो फंनैसो बाथ्रा बुंदों जे बिटिआरनि चिफ जाया प्रमद बर' बिथाङा कंग्रेस दोलोखौ गिदों नामा होननानै किसुमान स्टेटमेन्ट होदों। आङो बिनि सायाव आं बुंनो सानदों। आं बेखौसो खावलायनो सानदों कंग्रेसनि मानगोनां दैदेनगिरि जाया गर्जन मुसाहारि सार बिथांमोना बेखौहाय बिटिसिनि चिफ बिथांखौ बदनाम खालामनोसो बे कालचारेल कमप्लेक्सखौहाय बिदोंमोन नामा आं सानदों आरो। बिथांमोना जुदि इसिबां प्रग्राम जुदि खालामनो गोसोब्ला बिथांमोना बायरायावनो खालामनो हायो। इउपिपिएल दोलोआ गोबांथार प्रग्राम, दिनैसिम गिदिर प्रग्राम बायरायावनो पेन्डेल खोंनानै बानायगासिनो दं। बिथांमोना मोनसे एलिगेसन होदों जे दै अखानि बोथोर, बेखायनो कालचारेल कमप्लेक्सखौहाय बिदोंमोन होननानै बिथांमोना बुंदों आरो। खिन्थु दै अखानि बोथोरब्लाबो जों नुगासिनो दं, ससियेल मिडियायाव जों नुगासिनो दं जे इउपिपिएल दोलो, जोंनि दोलोआ जे गिदिर हाबाफारि पेन्डेल खोंनानै दिनै लागासिनो दं। जों जुदि इउपिपिएल दोलोआ इसिबां गिदिर हाबाफारि जुदि बायरायावनो जुदि लानो हायोब्ला, कंग्रेस दोलोआ जुदि नोंथांमोना इसिबां जुदि गोहो दंब्ला नोंथांमोना पेन्डेल बानायनानै जयनिं प्रग्राम खालामनो ना नोंथांमोना माबा मोनसे प्रग्राम खालामनो, नोंथांमोना बायरायावनो खालामनो हायो। दा बेखौ नोंथांमोना कालचारेल कमप्लेक्सआव खुंनो होननानै एप्लिकेसन होनानै नोंथांमोना गावसोरखौ श' खालामनानै दिन्थिनानै खालि पाब्लिकफोरखौ नोंथांमोना आन्दायहोनायनि सारा बे जेबो एजेन्डा नङा होनना आं सानो आरो। नोंथांमोना खालि पाब्लिकफोरखौ आन्दायहोगोन जे कंग्रेस दोलोआबो दिनै इसिबां स्ट्रं हिसाबै बिटिसिआव फैबाय, कालचारेल कमप्लेक्स बायदि जायगायाव दिनैहाय मिटिं खुंनानैहाय दिन्थिनो हाबाय। दा माबा मोनसे गावसोरनि मोनसे पिक्सारखौ देखायनो बिथांमोना एजेन्डा दंमोन। दा आं बेखौसो बुजिदों आरोखि। दा बेखायनो बिथांमोना पिक्सार देखायालाबानो आं बेखौसो खावलायगोन, नोंथांमोना थारैनो जुदि पार्टिनि थाखाय मावनो ओंखारदोंब्ला कंग्रेस दोलोआ बिटिसिआव मोनब्रै जिल्लायावहाय नोंथांमोना गाहामैनो मोजाङै गोहो गोरायै मावनानै दिन्थि, अब्ला पाब्लिकफ्रा नोंथांमोनखौ नुगोन जे कंग्रेस दोलोआ बेसेबां गोहोगोरा। आरो नोंथाङा फंसे बाथ्रा बुंदों जे गर्जन मुसाहारि बिथाङा बिटिसिनि चिफखौ कंग्रेस दोलोखौ गिदों नामा होननानै बुंदों आरो। आं बिनि फिनजाथायखौ आं होनो सानदों जे बिनि फिननाया कंग्रेस दोलोआ बिटिसिआव दिनैनि दिनावहाय सासे
पान्सायतनि प्रेसिडेन्ट चेयारमेन दारायनायनिबो जयग'था नङा। बिथांमोना दिनै मोनसे प्राइमारि लेभेल बा मोनसे बहाबा समबायनि चेयारमेन दारायनायनि गोहोनिबो लेभेलनि नङा दिनैनि बिटिसिनि कंग्रेसआ। बिथांमोननि दुर्बलताखौ आं मोजाङै मिथिगौ। अब्ला जाय दोलोआ दिनैहाय बिटिसिआव नोङो पान्सायत लेभेल बा नोङो समबाय लेभेलनि चेयारमेन खिनिबो नोङो दारायनो कम्पिटिसन खालामनो खिनि नोंसोरहा गोहो गैया, अब्ला नोंसिनि दोलोआखौ बोरै बिटिसिनि सासे सिमा गिनांगौ जाखो? आसामनि कंग्रेसआ बेलेग, सेन्ट्रेलावनि कंग्रेसआ बेलेग। खिन्थु बिटिसिआव नोंथांमोननि जिनाखि परिबेस बेखौ जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सार बिथांनि गिनायाथ' गोजाननि खोथा। नोंथांमोननि दोलोखौ दिनै इउपिपिएलनि साफ्रोमबो साफा साफा दैदेनगिरिया इन्डिभिजुवेलैनो गिया। मानो होनना बुङोब्ला नोंथांमोननि दोलोखौ जों मिथिगौ, नोंथांमोननि दोलोआ बेसेबां स्ट्रं आरो बेसेबां उइक इन्टारनेलि बेखौ जों बयबो मिथिगौ। बेखायनो नाङा फाङा खोथाफोरखौ बुंलाबायनानै ओरैनो बखिनानै गावनि इमेजखौ गाज्रि खालामनानै लानानै लाब गैया आरो आं बेखौ बुंबाय। आरो बिथांमोना बुंदों 1000-1500 जन जयनिं जागोन होननानै बुंदों 25 तारिखआव, गाबोन अखानाय। बेखौ बिथांमोना क'क्राझारावनो डिस्ट्रिक्ट अफिसाव लादों होननानै बिथांमोना मिथिहोदों। दा आं बुङो बिथांमोना एस्टिमेट जास्ट पाब्लिकफोरनो दिन्थिदों एसे गिहोनो थाखाय। खिन्थु बिथांमोनाव आं सानो दिनैसिमावहाय 100-150 जनबो बा 200 जनबो लिस्ट गैथ'वा दिनैनि दिनाव जयनिं जागोन आरो आं जाखिनि मिथिदों 200 जनबो लिस्ट गैथ'वा बिथांमोना डिमान्डसो खालामदों आरो उमुक ब्लकनिफ्राय एथ' लाबोनांगौ, उमुकनिफ्राय एथ' लाबोनांगौ होननानै। दा बियो मोनसे जयनिं जाब्लाबो बे जबरदस्तिसो जागोन आरो माबा मोनसे बुंनानै फुस्लायनानै जबरदस्तिसो जागोन बे जयनिंआ। आरो आं सानो जायफ्रा दिनै कंग्रेस दोलाव जयनिं जानायनि मोनसे खोथा सानदों बिथांमोननि थाखाय आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। नोंथांमोना मोजाङै सिन्था खालामनाया मोजां जे जाय दोलोआ नोङो सेन्ट्रेलावनि कंग्रेसखौ स्टेटनियावनि कंग्रेसखौ नाहरनानै लाब गैया। जोङो बिटिसिनि ओनसोलाव दं हिसाबै जोङो बिटिसिनि जानानै जों साननाया मोजां। सेन्ट्रेलाव सिगां दंमोन कंग्रेस, स्टेटआवबो सिगां कंग्रेस दंमोन, बेयावबो नोङो सासेबो एमएलए एमसिएलए नों जोंनि बिटिसिआवहाय थिखोनो हायाखै। दा आं सानो दा नोङो सेन्ट्रेलनि स्टेटनिखौ फल' खालामनानै नोङो बिटिसिआवबो कंग्रेसआव थानानै जाय कंग्रेसआ बिटिसिआव खालि बायलाय फानलायनिल' दाहान्दा खालामो, सम फैब्ला बायलाय फानलाय खालामगोन, बे कंग्रेसनि मोनसे आखु जायनि थाखाय बिटिसिआवहाय गोबां बोसोर कंग्रेसआ गोदोनानै थादों आरो दाबो बिसोरो बे आखुखौनो सोलायाखै। आं बेखायनो बुङो दिनै बिसोरो आबाद खालामगोन, गायहोगोन, खस्थ' लाहोगोन, जेब्ला फानजाथाव जागोन, हाजाथाव जागोन, अब्ला बिसोरो बिनि फिथाइखौ बिनि बेसेनखौ लानानै थांगोन। दा जायफ्रा हाबनो नागिरदों बिथांमोना सानना हौवा जुदि हाबोब्ला आं जेरै सिगां हाबनानै गोथौ बिजिरनानै गोथौ थाफानानै आं नोजोर होनानै आं मोनदांदों। दा नोंथांमोना बुहुद सम नांगोन, नोंथांमोनखौ गुमुर होनाय नङा। आरो जेब्लानो गुमुर होबाय नोंथांमोनखौ साइड खालामनो सुबिदा लागोन आरो बे कंग्रेसनि माखासे दैदेनगिरिफोरनि बे नेचार। बेखायनो नोंथांमोना गोदाव सोराव बाहाय कंग्रेस दोलावहाय हाबनायनि नोंथांमोना साननाया थिग जानाय नङा होनना आं सानो आरोबाव आं मोनसे पइन्ट बुंनो नागिरदों। इलेक्शननि सायावहाय आङो फंनैसो जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। आरो लोगोसे जोंनि कास्टम बसुमतारी बिथां बावैसो सिगां बिपिएफ दोलोआव हाबनाय। आङो इलेक्शननि सोमोन्दै जोंनि मानगोनां बिटिसिनि गोबां इएमफोर, गोबां दैदेनगिरि एमएलएफोर बुंखाबाय। आङो गोथौथार बुंनाय नङा। आं फंनैसो लजिकेलि मोनसे बाथ्राखौसो आं पाब्लिकफोरनो मिथिनो सानदों जे हाग्रामा सार नोंथाङा जे इलेक्शन नटिस मोननाय लोगो लोगो इलेक्शननि सिगांनो जे जि जायगायाव नटिस मोनदों बे जायगायाव फैनानै नोंथाङा दे आगान होफैदों। आं पाब्लिकफोरखौ बेखौसो सोंहोनो मोनसे गोसोआव फैहोनो सानदों जे बावैसो सिगां जोंनि दादगारि ओनसोलजों जानाय, लाइमुथि ओनसोलजों जानाय बे ओनसोलफ्राव जानाय इलेक्शन जादों। जोंनि बर' हारि, बर' बिमा फिसाफ्रा इलेक्शन खालामजादों। बेयाव नोंथाङा बहा थाया? जुदि नोंथाङा थारैनो जुदि जाथिखौ अननाय दंब्ला, नोंथाङा बिटिसिनि गासैबो जाथिफोरखौ समान नोजोरजों नायोब्ला नोंथाङा बेयावबो फैनांगौमोन ना? जोंथ' नुवाखै नोंथांखौ फैनाय। इलेक्शननि सिगाङाव फैनायाथ' गोजाननि खोथा, इलेक्शननि उनावबो नोंथाङा फैयाखै। आं सानो इलेक्शननि उनावबो नोंथाङा फैयाखै, इलेक्शननि सिगांबो नोंथाङा फैयाखै। गावनि बर' फिसाफोरखौ इलेक्शन खालामदों आयेन मथे, रुल्स मथे। दिनै रुल्स मथे इलेक्शन खालामनो नागिरदों बबेबा मोनसे जायगायाव,
बेयावब्ला नोंथाङा इलेक्सननि सिगांनो नुजाफैनो हायो खिन्थु सिगां आगुनि जानाय इलेक्सनथ' नोंथाङा बहा उन्दुना थाखो दा नोंथाङा बेजों मा होननानै परिचय होनो लानो नागिरदों गावखौलाय नोंथाङा गावनि असे बर' फिसाफोरनि जायगायाव इलेक्सननि उनावबो सिगाङावबो फैनोनो हायाखै समान लानो हायाखै खिन्थु दा जेराव इलेक्सननि नटिस होदों बाहाय बर' फिसाफोर गैया गुबुन जाथिनि बाहाय गुबुन सम्प्रदायनि मानसिफोर दङ बाहाय नोंथाङा आगान हैदों इलेक्सननि सिगां नोंथाङा कनसार्न देखायहैदों जोथोन लानाय देखायहैदों दा नोंथाङा बेजों गावखौ मा होननानै माबायदि दैदेनगिरि होनना नोंथाङा फोरमान होनो नागिरदों नोंथांनि दुर्बलताखौ नोंथाङा प्रसार खालामनो नागिरदों ना नोङो खालि राजनितिकआव इसिबां जे नोङो गोदाव सोराव जाबाय जे नोङो मा मावोब्ला मा रिएक्सन जागोन मा बिनि फिथाइया मा जाहैगोन बेखौबो सानस्लाबनो हाया जाबाय आं बेखायनो पाब्लिकफोरखौ बेखौ सोंहोनो सानदों जे हाग्रामा महिलारि बिथां आगुनि जोंनि बिटिसिनि चिफ बिथांनि मावनायखौ नोंथांमोना मोजाङैनो बिसार खालाम आरो ओरैनो ब्लाइन्डलि जोङो सापर्ट होनानै जोङो गावखौबो जोङो जाम्बा देखायना लाना जों लाब गैया बिनि सायाव कास्टम बसुमतारी बिथाङा बुंदों ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि एरियायावहाय जा बर'ल' नङा गुबुन गुबुन सम्प्रदाय जायफोरखौ बे मेनसन खालामदों जाय जाथिफोरखौ बिथांमोनाबो समान मोनथाय दं होननानै बिथाङा बुंदों आं सानो बिथाङा ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि सोमोन्दै एसे मोजाङै मिथिना लाग्रोनाया मोजां नामा आं बिथांखौ खावलायदों बिथाङा ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि सोमोन्दै एसे मिथिना लानाया मोजां जे बाहाय बबे मा हारिया ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि आन्दारावहाय समान मोनथाय दं गैया बेफोरखौ मिथिना लानाया मोजां नोंथाङा बहाबा गलाघाटनिफ्राय बाहाय फैनानै चिराङाव नोंथाङा ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि आन्दाराव दंना गैया आंथ' सन्देह दं नोंथांनि बार्थ प्लेसआ ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि आन्दारावहाय गोग्लैना गोलैया आं मिथिया नोंथाङा बाहाय फैनानै चिराङाव गोदाव सोराव कमेन्ट्स होयो बिजिनियाव नोंथाङा एसे मिथिना लानाया मोजां जे बबे बाथ्राखौ बुङोब्ला बबे हारिनि थाखाय ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि थाखाय मा रिएक्सन जागोन बिनि फिथाइया मा जागोन बेखौ बुजिनाया मोजां गोदाव सोराव नोंथाङा BPMआव हाबदों होननानै जोंनि हाग्रामा साराबा भिजिट खालामखादों आंबो बे फेभारावनो बाथ्रा बुंनांगोन बे स्टाइलाव ब्लाइन्डलि नोंथाङा जुदि गावखौ सिनसियार लिडार सानदोंब्ला नोंथाङानोथ' मोनसे समाव आबसुनि खामानि मावग्रा मानसिमोन हारिनि थाखाय मावग्रा मानसिमोन दा नोंथांनि आइडिअल'जि कनसेप्ट नोंथांनि थट्स BPF दोलोआव थांनानै दिनै कमप्लिटलि मिक्सड आप जानाय बायदि नों गावखौ दिन्थिना लायोब्ला नोंथांनि लिडारशिपनि जेबो भेलु थानाय नङा बेखायनो नोंथाङा सानै हयै बाथ्रा बुंनाया मोजां होननानै आं बिथांखौ खावलायदों बेखायनो आङो अभारअल दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जे किसु पइन्ट्सफोर बुंबाय बे पइन्ट्सनि सायावहाय आङो फंनैसो बुंफोरथि बुंनानै आं बेयावनो दोनथ'बाय हामबायसै